हेलो फ्रेंड बड' आर्ट टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै गाव गावनि ससियेल मिडियानि लिंकखौ जोङो इउटुब एकाउन्टआव लागायनो हायो। नै लोगोफोर दा आं नोंसिनो खोन्थानि जोङो जेनेबा नै बिदियाव जोङो नैबे इउटुब एकाउन्टआव जोङो माबोरै गाव गावनि लिंकखौ होनानै लानो हायो। लोगोफोर जेनेबा जोङो इउटुबनि लिंक, फेसबुकनि लिंक, टुइटारनि लिंक बायदि बायदि लिंकखौ जोङो ससियेल मिडियानि लिंकखौ जोङो नैबे इउटुब एकाउन्टआव माबोरै होनानै लानो हायो। लोगोफोर आं दिनै नोंसिनि गेजेराव बेनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट, नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसेनो खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ बलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला लोगोफोर आं नोंसिनो दा स्टेप बाय स्टेप खोन्थानोसै बेखौ माबोरै लागायनानै लायो। लोगोफोर नै दा आंनाबो लागायाखै, दा आंनाबो माने बिदिखौ होनानै लायाखै आं, माने नोंसिनो लाइभ प्रुफ देखायगोन। लोगोफोर नोंसोरबो जायफोर लागायनो गोसो बा लागायनो लुगैदों नोंसोरबो बिदि लागायनानै लादो। दा आङो नैबेखौ लागायनो थाखाय जोङो फार्स्टआवनो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। लोगोफोर जोङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै नैबेबायदि इउटुब स्टुडिअ सार्च खालामनांगोन। लोगोफोर दा इउटुब स्टुडिअखौ आं सार्च खालामबाय। सार्च खालामनायनि उनाव बेबायदि नुजागोन। लोगोफोर दा बेखौ जोङो डेस्कटप मदाव होनानै लानांगोन। नैबे डेस्कटप मदाव, नैबे डेस्कटप साइडआव होनानै लानांगोन। होनबाना जोंना नैबे कम्पिउटार सिस्टेम बायदि जाफैबाय लोगोफोर नै स्क्रिना। दा जोङो बेखौ साइन इनआव होनांगोन। दा आं साइन इनआव होनोसै। लोगोफोर नायलांदो नोंथांमोना, आरो जायफोर होनानै लानो गोसो नोंथांमोनाबो बे आंनि भिडिअखौ नायनानै होनानै लादो। लोगोफोर दा बिदि नुजानाय लोगो लोगो नोंथां चेनेलाव बिदि नुजागोन। दा बेहाय जोङो माबेहाय लांनांगौ नै लोगोफोर बिदि नुजानाय लोगो लोगो जोङो नैबे क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे कास्टमाइजेसनाव नै लोगोफोर बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो। बे कास्टमाइजेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै जोंना बिदि नुजागोन। बिदि नुजानानै आरो जोङो दा बेयाव नै लायट ब्रेन्डिं बेसिक इनफ' बेबायदि गोबां माबा नुजाबाय। नै लोगोफोर जों जेरावबो क्लिक खालामनाङा, नैबे लास्टनि बेसिक इनफ'आव क्लिक खालामनांगोन जोङो। बे बेसिक इनफ'आव क्लिक खालामदो। लोगोफोर नैबेयाव नोंथाङा जुदि एबाउटआव नोंनि इउटुब चेनेलनि सोमोन्दो बा माबाफोर लिरनो गोसोबा नोङो नैबे डिसक्रिपसनाव लिरनानै लादो। नै लोगोफोर दा जेरेखम आं लिरनानै लादों, हेल' फ्रेन्ड वेलकाम टु माय बड' आर्ट टेक, बेबायदि लिरनानै लादों आङो। दा नोंथांमोनाबो जुदि नोंथांनि इउटुब चेनेला मानि सायाव भिडिअ बानायो जेनेबा नोङो बेखौ लिरनानै लानो हागोन। लोगोफोर आरो नै दा जोङो माबोरै ससियेल मिडियानि लिंकखौ होनानै लानो हायो होनोब्ला जोङो नैबेहाय क्लिक खालामनांगोन। नै लोगोफोर नैबे इडिट लिंकआव क्लिक खालामनांगोन जोङो। नैबे लिंकआव क्लिक खालामनांगोन जोङो। बेहाय क्लिक खालामनांगोन। दा आङो बेयाव क्लिक खालामनानै देखायनोसै। लोगोफोर दा नै नायलांबाय थादो नोंथांमोना, आं बेयाव क्लिक खालामनोसै। नै लोगोफोर दा लिंकखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बेबायदि नुजाबाय। नै बेबायदि लिंक टाइटेल आरो नोंनि मानि लिंकखौ बेयाव होनानै होनांगोन। लोगोफोर नै दा आङो मा होनो बेयाव नै बाहाय होनोसै आङो फेसबुकनि लिंकखौ होनानै लानोसै आङो। नै बाहाय बेयाव लिरनोसै आङो फेसबुक नालाय दा बेयाव फेसबुकनि लिंकखौ होदो। नै दा फेसबुकनि लिंकखौ मारै होयो होनोब्ला जोङो अबे फेसबुक जेनेबा नोङो अबे फेसबुकनि लिंकखौ होनानै लानो लुगैदों फार्स्टआवनो थांदो माबायाव फेसबुकआव थांदो। लोगोफोर दा आङो फेसबुकआव थांनोसै। नैबे आंनि मोनसे फेसबुकखौ आङो खेवनानै लानोसै। दा बेखौ खेवनानै लानायनि उनाव आङो नैबे एबाउटआव होनोसै। एबाउटआव होनानै नै लोगोफोर नै बेयाव जोङो एलायनो नैबे लिंकखौ होनानै लादो। दानिया नैबे गाहायाव दङ ना कपि लिंक लिरनाय दङ। नै लोगोफोर नैबे कपि लिंक लास्टनि कपि लिंक टु प्रफाइल नै बेखौ बेहाय क्लिक खालामदो जोङो। नै दा आंना कपि जाबाय। लोगोफोर दा कपि जानायनि उनाव जोङो फार्स्टआवनो थांदोलाय जोङो गाव गावनि क्रम ब्राउजाराव। लोगोफोर नै दा क्रम ब्राउजाराव फैबाय आङो। आंना नै सिगांनि बायदि जाफिनबाय। लोगोफोर मारै जाखो नै क्रम ब्राउजाराव फैफिनबाय जोङो। दा आं बेखौ पेस्ट खालामनानै होनोसै। पेस्ट खालामनायनि उनाव आङो नै आंना मोनसे लिंक जाबाय। नै लोगोफोर दा आं नोंसिनि एगजामपोल बेखौ देखायबाय आङो। दा बेखौ सेभ खालामनो थाखाय नैबे पाब्लिशआव होनोसै। नै लोगोफोर नैबे पाब्लिशआव आङो क्लिक खालामनोसै। दानिया नायसै आङो बे आंनि फेसबुकनि लिंकआ थादोंना थायाखै। नै गो टु चेनेलनो पाब्लिक
जाबाय। आं दानिया थांनानै नायसै लोगोफोर, नोंसोरबो नायदो माने आं लाइभ प्रुफ देखायदों। नोंसोरबो जायफोर होनानै लानो गोसो एलाय नै लोगोफोर आंना अट'मेटिक नैबेयाव फेसबुक लिंक थाफैबाय नै लोगोफोर। आंना सिगाङाव गैयामोन, मानो होनोब्ला बेयाव फेसबुकाव थुनाय लोगो लोगो आंनि फेसबुक एकाउन्टखौ नोंसोरो माने फल' खालामबा फल' खालामनो हागोन आरो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनोबा फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनो हागोन लोगोफोर। दा नै आंना फेसबुकआ थाफैबाय, आङो आरो दा मोनसे होबावनांगौ बेयाव माने इन्सटाग्राम लिंकखौ होबावनांगौ। दा नोंथांमोनाबो मारै होयो होनोब्ला बुजिखाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो जायफोर फेसबुकनि लिंक इन्सटाग्रामनि लिंक होनानै लानो गोसो नोंथांमोनाबो बेबायदि होनानै लादो। नै दा आंना फेसबुक, आं अनलि फेसबुकखौल' होदों नालाय आंनि फेसबुकनि लिंकआ थाफैबाय नै लोगोफोर। दा भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों। नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ'खौ नोंथाङा माने फार्स्ट नुग्रोहैयो लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै, आं दा भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।